Kri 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 kri. Kri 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 kri. Dausriya birnaनै दाउखौनो गिहोजोब्बाय बिराद खुवा खोबजोबदोनै मानसिफोरखौनो सिनायलायै जासिगोन दाउनो आदार होगासिनो दङ नै Hey everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरबाय ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोनो हाया ओमफ्राय माने खामानिफोरा बहुत बेस्थ जानानै दं नालाय बर्तमान खामानि सोलिबाय थादों न'आव फिसा बिला खामानि बेनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव माने गोदान भिडिअ थाब लाबोनो हायाखै ओमफ्राय दिनै आं एसे टाइम मोनदों थेवबो टाइम खामानि सोलिदों न'आव थेवबो आं माने भिडिअ लाबोनो सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै आं मा खालामो बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानोसै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय स' नायलांबाय थादो लोगोफोर नै बाथौनि जेवरा गोदान होनो नागिरदों बेफोरखौ माने गोदान खालामजोबनो नागिरदों आरो ओमफ्राय बानायगासिनो दङ नै बिथिं बेखौबो चेन्ज खालामगोन बाथौनि जेवराखौबो ओमफ्राय बे माइनाव न' बेखौबो चेन्ज खालामगोन मामि जोंहानि आइया बारा केमेरायाव नुजानो नागिरा आरोना खामानि मावग्राफोरा नै दाबो मावा जलि मावदो मोनानै लांसिगोन जलि माव नै बेरा हेबग्राफोरा बियो आदा बियो फंबायनि लोगो गामिनि नै जोंहा आदाया औवा थसेयानो थैयो बेरायाव आङो बेदर एवगासिनो दङ जलि मावदोसो बयल खालामना दोनग्रोनोसै बेदरखौ बयल खालामनानै लाग्रोनोसै आं नैबे साराय फिसासायाव ना फ्राय खालामनो नागिरबाय ओमफ्राय नैबे साराया गोसोमबाबो माने हांगार नाङा आरोना बेखौ गेसावहाय इउज खालामो ओमफ्राय बोरै गोसोम जाखो मिथिला ओमफ्राय आं बे साराय फिसायावहा फानलु फ्राय खालामनो ना गोरान फ्राय खालामनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय दायो ना फ्राय खालामना लाग्रोनोसै आं बेयावहा गुवार बा लिरनो मोजां जायो आरो जादोंलै लिरनो मोजां जागोन ना कमप्लिट जाबाय नै बेरा हेबनाया अमानो आदार हैनोसै नै आदारखौ गलटायनानै लाग्रोखाबाय आं दायो हैनोसै
बारि गेजेरावसो खादों अमाखौ आरो बिथिं मानै दङ नै फिसा फिसा आयौ नोंनियालाय आदारानो मादि जानांगौ जाखो ना ना आया खोलाहा थांदो थांसै दे र' बे मासे ओमफ्राय नैबे मासे ओमफ्राय बै मासे नै माथाम न' जायगा थैनो लामायाव लांफैनाय मोनालायबाय लामायाव हाजि लामदोंमोन न'हा जायगा थैनो लामायाव लांफैलायनांबाय बिदिब्ला लोगोफोर आङो जि थनबाय थानोसै नै दख'नाफोरखौ आङो बेयावहानो बिसनायावनो गारना दोनजोब्बाय सुहाबनानै लाजोबनोसै माने बाहेरायाव बिराद दावराव माने मानसिफोर दङ नालाय बाहेरायावहा माने दावराव खोनाफैबाय थादों बिदिब्ला आं जाबना लाबाय थानोसै लोगोफोर बिराद मेंबाय दायो 4:30 5टाफोरानो जाबाय खोमा फुंनिफ्रायनो माने फिसा फिला खामानियानो खामानि दा माने बर्तमान खामानियानो जोबखायाखै आरोना न'आव बिनिखायनो आङो थाब भिडिअबो लाबोनो हायाखै माने मबाइल दांलाय भिडिअ बानायलाय खामानि मावलायबायसे माने खामानिफोरा बहुत लेट जायो नालाय बिनिखायनो आं माने भिडिअ लाबाय थायाखै आरोना बे दा माने हाबायाबो खाथि सफैथारबाय नालाय ओमफ्राय बहुत खामानि सोलिबाय थादों आरो बिनिखायनो आं भिडिअ लाबाय थानो हायाखै ओमफ्राय माने दिनै एसे फ्रि बायदिखाय एसे लाबाय आरो आङो भिडिअ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय